লোরা গেলে 6 জন আছে এখন ভোট রাখি ভোট না রাখি স্যার আমার এটা কি করে আর কি না করে ভোট गभर्नमेन्टआ हिमन्त गभर्नमेन्टआ कौटि कौटि फैसा बे रिलिफनि नामावनो दंखायो एसटिआरएफनि नम मथे होगासिनो दंखायो दिनै बे रिलिफखौ बोरै बन्द खालामनोमोन आङो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि हिसाबै आङो दिनै नैबे शिशुबारि रिलिफ केम्पआव दंफैयो आंनि टीमखौ लानानै आंजों दङ बिटिआर ट्राइबेल सेलनिनो इनचार्ज जसेफ बसुमतारी आरो चिरां डिस्ट्रिक्ट जिल्ला कंग्रेसनि गाहाय नेहाथारि आरो ब्लकनि आफादगिरि बिथां आरो बे रिलिफनि बासिन्दा बिथांमोनबो दङ दा दिनै आङो दिनैबो दैनि बानाया खमायाखै अर्थात बारानिफ्राय बारा जादों आरो मिथिनाय मथे नैबे जे रिलिफ केम्प दा दङ बे जायगायावहाय बे केम्पआ निश्चय दैजों खुरखाजानो हासिगौ आरो दैया हाबनो हासिगौ ओरै आगसिजोंबो ओमफ्राय ओरै आगदाजोंबो थांबाय दैया दा एनि टाइम रिलिफआ सोलायनो गोनां जानो हागौ बिथांमोना बे खबरखौ होदों आरो आं बिथांमोननिफ्राय मिथिबाय थांनाय जुननि 14निफ्राय बिथांमोना दङमोन किन्तु बिथांमोना मा खालामबाय गभर्नमेन्टआ बिथांमोननि जानाय खायद'खौहाय बन्द खालामबाय होननानै बुंदों सप्ता खननैसो जाबाय नङा होमबा दा सप्ता खननैसो जाबाय दा आं बेखौनो बुंदों दिनै कंग्रेसनिफ्राय रुलिं सरकारखौ बुंदों इउपिपिएल गभर्नमेन्टखौ आङो सोंनो नागिरदों बिजेपि गभर्नमेन्टखौ सोंनो नागिरदों नोंथांमोना दिनैनि बे अखा हानाय जुगाव अखायानो हागासिनोखा बाराबारि अखा जायो बाराबारि सान्दुं जायो आरो बयहाबो बिदिनो गायनाय फुनायनि सिजन नाथाय बिथांमोना दिनै हा हु खुरखा जाजोब्बाय मोसौ मोसा गैला न'आ डिसप्लेस जाबाय बबाव मावहैगोन बबाव जागोन बबाव खामला मावनानै जागोन दा सरकारि मानसिफ्रा फैनानै होनफैदोंनो सोरबा मण्डलफ्रा सोरबा एमसिएलएफ्रा इएमफ्रा आफादत्त जोङो गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोननो रिलिफनि रेशनखौ होनो हाला नोंथांमोना बबेबा खामला बायदि बायदि मावनानै जानो हायोबा जाथ'दो होननानै बुंनाय जाहैदों भारत सरकारनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय थोजासे दिनै स्टेट गभर्नमेन्टआ हिमन्त गभर्नमेन्टआ कौटि कौटि फैसा बे रिलिफनि नामावनो दंखायो एसटिआरएफनि नम मथे होगासिनो दंखायो दिनै बे रिलिफखौ बोरै बन्द खालामनो मोनखो आरो आं मिथिनायावबो आं बिथांमोननिफ्राय सोंबाय जे नोंथांमोननिफ्राय मण्डलफ्रा माबायदि रिपर्टिं कालेक्ट खालामदों दा बिथांमोननि बे रिपर्टिं कालेक्ट खालामनायनि खोथाफोरखौबो आङो सोंनानै मिथिबाय एसडिआरएफनि नर्म्स मथे बिथांमोना कालेक्ट खालामाखै जे एसडिआरएफनि नर्म्स मथे बिथांमोना कालेक्ट खालामाखैबा फर्मखौबो फिलआप खालामना होआबा बिथांमोननि दाबि दाबा बिथांमोननि नांगौफ्रा बोरै पूर्ण जागोन बोरै आबुं जागोन दा बावहाय आंहा सन्देह दङ दा बेखायनो इमिडियेटलि आङो दिनै बे इउपिपिएल गभर्नमेन्टखौ खावलायनो सानदों प्रमद बिथाङा थाबैनो बाहाय फैनांगौबा गावनि इएमफोरखौ गावनि एमएलएफोरखौ फाथायनांगौ आरो रेशना दिनैनिफ्रायनो बेलासिनिफ्रायनो जागायफिननांगौ जागोन बहा जागोन बिसोरलाय अखा बांखा ओरैबो दैयानो बेंथिंजोब्बाय मा मावनानै जागोन दिनैनि दिनावलाय नैबे दैखौ बारबाबो गिनांगौ ओरै आखिनि दैखौ बारबाबो गिनांगौ दा मावहैनो हाया बबे समाव मा जायो गथ' गथाय थफ्ला थफ्लि लानानै ओरै खारहां ओरै बारहां अबस्थायाव दासिमबो रिलिफ गैया दासिमबो रेशना गैया खोब दुखुनांथाव जादों आरो मा दा बेखायनो आङो दिनै कंग्रेसनिफ्राय खावलायदों गभर्नमेन्टखौ प्रमद नोंथाङा जेरावखि थाया मानो नै जोंनि बिदा फंबाय जोंनि बिब' बिनानाव बिथांमोना दिनै रिलिफ गैया जानाय रेशन गैया ओंखाम गैया स्कुल गैया कलेज गैया आनि थानि दङ दा बे समावबो रेशनखौ बन्द खालामना होयोबा बिनिख्रुइ अननायसिन बिनिख्रुइ गाज्रिसिन आरो मा थाबावनो दा बेखायनो बाहाय दुसिनायनि खोथा नङा आङो कंग्रेसनिफ्राय दिनै नोंथांमोनखौहाय सांग्रांथि जानो खावलायदों जे बिथांमोननो रेशन नांगौ इमिडियेटलि आरो रिलिफआबो सोलायनो गोनां जानो हासिगौ दा मोना दैया ज्राव ज्राव फैयोब्ला हाजोनि दै नालाय फैनाय एखेबारे दाहारानो गिलु बालु दाहार जायो दा बाहाय गथ' गथाय लानानै आगसि आगदा सोरखौ बानो सोरखौ बामनो आरो मोसौसो बोनोना अमासो बोनोना बोरमासो बोनोना दाउखौसो रुजुननो दा बेबायदि अबस्थायाव मोना जुदि रिलिफखौ सोलायनांगौ जायोबा खोब गिथावना जागोन दा बेखायनो आं सानदों दानो सान हाबैनि सिगां बिथांमोना रिलिफखौ सोलायनांगौबा थाबैनो आफादत्त एसडिआरएफनि भलुन्टियार्सफोरखौ थिनहरनानै रिलिफ सोलायोब्ला खोब गाहाम जागौ होननानै जों सानो आरो मा आरो खनसेबाव खावलायनो सानदों आङो कंग्रेसनिफ्राय नोंथांमोना इमिडियेटलि बिथांमोना नैबेनो बिथांमोननि कालेक्ट खालामनायनि सिस्टेमा दा बियो एस पार दा एसडिआरएफ नर्म जाथ्राखै एसेबो
एस पार दा SDRF नर्म्सनि बे फर्म फिलआप जायाखै बिथांमोना जानला मेनला ओरैनो कालेक्ट खालामलाबायनानै हैनो नागिरदों नामा SDRFनि नियम मथे अमा गोमायोबा बोरमा गोमायोबा मोसौ गोमायोबा मियादि हाया खुरखा जायोबा न'आ गुगालाङोब्ला बा मानसि खहा जायोबा माबा मोनसे डेमेज जायोबा बेसेबां मोननांगौ बिनि सार्टआ एभेलेबल नै बाहाय थानांगौ बे जिरायसालि न' बिथांमोना इनफर्म जानांगौ कमप्लिटलि इनफर्म जानांगौ बाहाय खुनु थाखोमालायनो हाइडेन्सि जानो मोना दोनखोमानाय थानो मोना बिथांमोननिसिम ट्रेन्सपारेन्ट जानांगौ आरो बेखौ नायनानै बिथांमोना गामिनि रोंखा राखा मानसिफोरखौ लानानै बेखौ नांगौ बायदि फिलआप खालामनानै आरो मण्डलफोरजों कानागफोरजों डिटेल सावरायनानै सार्कोल अफिसारफोरजों बिथांमोननि जे दिनै बे दैबानाजों खुरखा जानायनि मोननांगौ दाबिफ्रा थन्न जेरै मोननांगौ एरै मोनथारनांगौ आरो मा खारन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टनो थोजासे फान्ड हरखाबाय आरो बे फान्डखौ जुदि बिथांमोननो होयोबा बिथांमोना गमामायैनो मोनजागोनबो न'फोरखौबो लुफिननो हागोन गोमाजानायफ्राबो मोनफिननो हागोन आं आसा खालामो স্যার আমি তো ইমান মাটি গেছে গাড়া মাটি 30 বিঘা মোটামুটি গেছে মোর এখন কিছুই পাওয়া নাই স্যার এখন আর তামোল বাগান 4 বাগান আছিল এই শেষ হয়েছে এখন ঘর সব ভাঙা হয়েছে এখন রিলিফও না দে আর কিছুই না দে এখন মোর সোলা লোরা গেল 6 জন আছে এখন কোট রাখি কোট না রাখি স্যার আমার এটা কি করে আর কি না করে মোর তোমাক না দেখিলে আমাক কাই দেখিব এখন नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइ आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738